बावैसो किसान बाजाराव खास्रि बिस्रि बुथारनाय आरो मालिबिथा आनन्द बाजार ओनसोलाव दोन दाबिनाय जाथायनि हेंथायै 2 घन्टा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। चिरां जिल्ला काजलगाव फ्रेन्डशिप कमिउनिटि हलाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा किसान बाजाराव जानाय खास्रि बिस्रि बुथारनाय आरो मालिबिथा आनन्द बाजाराव ओनसोलाव धोन दाबिनाय जाथायनि हेंथायै 2 घन्टा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोननि दाबिफोरानो जादों दायनिगिरिखौ गोख्रों साजा मोनहोनाय आरो भुगिनांनाय न'खरनो थार बिजिरनायखौ होनाय, बुथारनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय मोनहोनाय, भुगिनांनाय न'खरनो 50 लाख राङारि अनसुंथाइ मोनहोनाय, रायजो राजाफोरनो जिउ आरो धोन सम्फथिफोरनि रैखाथि रोखा खालामनाय। बे दाबिफोरखौ लानानै दिनै चिरां जिल्ला एबसुआ सोमावसारदों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुङै मिथिनानै लानि। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव जे 2 घन्टानि जे धर्ना, दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोना लानो गोनां जादों। बिनि थाखायनो लानो गोनां जादों जे चिराङाव थांनाय माने 29 थारिखनिफ्राय जागायनानै जे माखासे आखायाव हाथियार लानानै दुस्थ मानसिफोरा बा समाजनि बेंगुरा बिसोरनि मानसिफोरा दिनै न'खर न'खर सिलाय दिन्थिनानै रां लुथिनो थांनाय, धोन सम्पति लुथिनो थांनाय बेबायदि थासारिया जाबाय थादों। आरो बेबायदिनो धोन लुथिनो थांनानै जाफुङैनि जाउनाव आरोबाव बिथांमोना लामायाव लोगो मोननानै सासे इन'सेन्ट राजा बर' होननाय सासे फंबायखौ बिथांमोना गुलि गावनानै बुथारनाय जेनाखि थासारि बियो मैया जालांदों। बे कमप्लिट माने जिखिनि जाथाय, बे जाथायफोरा आसलथे मानो जादों आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे जास्टिस आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे बिजिरनाय नागिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे धर्ना हाबाफारिखौ लादों। आरो जे जोंनियाव बेबायदि मोनसे हाथियार लानानै जिउ फोजोबलायनाय, हाथियार लानानै सिगि सग' खालामलायनाय, हाथियार लानानै गावजों गाव बुथारलायनाय, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो माब्लाबाबो जोङो गनायनानै लानो हाया आरो समाजाव जोङो बेफोरखौ जों माब्लाबाबो लायहोनो हाया। आरो बेफोरबायदि थासारिया इयुनाव जेन जानो हाया बिनि थाखाय सरकारा गोख्रों राहा लानांगौ, पुलिस बिफागा बेखौ गोख्रों राहा लानांगौ, न'खर बिफाना बेफोरखौ गोख्रों लानांगौ। दा बेफोरबायदिनि माखासे दाबिफोरखौनो लानानै जोङो दिनै बेबायदि मोनसे धर्ना हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो जोङो दाबि खालामदों जे राजा बर'नि दुखुथिया न'खरनो सरकारनि थोरोबनिफ्राय 50 लाख रां माने अनसुंथाइ होनांगौ आरो मालिबिथा आरो आनन्द बाजाराव जाय बिथांमोना दाखायत खालामजानायनि गेजेरजों जेबायदि धोन सम्पति लांखार जाबाय बिथांमोननोबो सरकारनि थोरोबनिफ्राय माने रां अनसुंथाइ होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दिनै नैबे माने हाबाफारिनि गेजेरजों बा दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जोङो बुंनो लुबैदों जे जोङो खावलायनो लुबैदों जे दिनै आसलथे मा थांखिजों बिथांमोना आखायाव हाथियार लानानै दाखायत खालामबाय थादों आरो मा थांखिजों बिथांमोना आखायाव हाथियार लानानै दिनै हाग्रायाव दङ, मा थांखिजों बिथांमोना दिनै आखायाव माने हाथियार लादों, दा बे बाथ्राखौ जोङो दिनै बिथांमोनखौ सोंनो लुबैदों। बिथांमोननि थांखिया मा? बिथांमोना जोंनो खिन्था, जोंनो खिन्था साहस दङबा, रायजो राजानो खिन्था साहस दङबा। आरो बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजानियाव सोंनानै बा सोरबा दल आफादनियाव सोंनानै दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो बा समाजनि थाखाय खामानि मावनो, ओनसोलनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना बेबायदि थांखिजों फैनाय नङा, बेखौ जोङो दिनै रोखा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो हिंसाखौ जोङो लायहोनो हाया, हाथियार समाजखौ जोङो माब्लाबाबो लायहोनो हाया। बेनि थाखायनो जोङो बुंदों बिथांमोना जायफोर दिनै आखायाव हाथियार लादों बिथांमोना ओंखारबोनांगौ, गावखौ पुलिसनो गथायनांगौ। आरो दिनै पुलिसा नङाब्ला गावसिनि लामाजों बेबायदि सिटुवेसनखौ माबायदि कन्ट्रल खालामो, बिथांमोना कन्ट्रल खालामनो थांनायाव इन'सेन्ट मानसियाबो जिउ गोमानांनो हागौ, नोंथांमोनाबो जिउ गोमानांनो हागौ। आरो नोंथांमोनानो बा इन'सेन्ट लाइमोनफोरानो जुदि जिउ गोमानाङोबा बियो जोंनि हारिनिनो खहा जागोन आरो बियो मा होनदों जोंनि लाइमोनफोरनिनो खहा जागोन। बेबायदि खहा जाबाय थानाय बा बुथारग्लुंलायबाय थानाय बेखौ जोङो माब्लाबाबो जोङो जोंनि थाखाय बियो मोजां नङा। बेनि थाखायनो जोङो जौगानायखौ जोङो लुबैयो, खौसेथिखौ जोङो लुबैयो,। अनलायलायनायखौ लुबैयो। जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खास्रि बिस्रि बेबायदि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय, माबा मोनसे गोरोन्थि लामाजों थांनायनि थाखाय जिउ गोमानांनाय, बुथार जानाय बेबायदिखौबो जोङो माब्लाबाबो जोङो सहायनो जोङो गोब्राब मोनो। दा बेनि थाखायनो दिनै बिथांमोना गिदिंबोफिननांगौ। जायफोर आखायाव हाथियार लानानै दाखायत खालामबाय थादों, आखायाव हाथियार लानानै जायफोर हाग्रायाव दङ, बिथांमोना सम थानायावनो गिदिंबोफिनाब्ला बेवहाय आरोबाव बिनि फिन जाथाय आरोबाव गाज्रिसिन जाबावनो हायो। दिनै बे बाथ्राखौ जोङो बयबो मिथिलायो। बेखिनि बाथ्राखौनो आं दिनै बुंहरदों। जायखिया मोनसे खोथाखौ जोङो फोरमायनो लुबैदों जे राजा बर'खौ गावथारनाय समाव गावथारग्रा हान्जानियाव सानै मानसि दङमोन आरो जोङो दहाय मिडियानि गेजेरजों मोनबाय जे राजा बर'खौ गावथारग्रा सासे मानसिया पुलिसनि आखायाव गुलिजों, पुलिसनि गुलिजों माने जिउ गोमाबाय होननानै जोङो मिथिदों आरो सासे माने खारग'नानै दङ होननाय जोङो मिथिदों। दा कमप्लिट नै बेफोरबायदि थासारिया जेन जोंनियाव जाया इयुनाव, बेखौ जोङो दिनै समाजनि सासे माने सासे मानसिफोरखौ जोङो खावलायहरदों जे नोंथांमोनाबो बिथांमोनखौ खावलायनांगोन, बिथांमोनखौ माने थार लामाजों फैनो थाखाय जोङो खावलायनांगोन। मानो होनबा बेफोरबायदिया जोंनि थाखाय नाजावथाव नङा, थुलुंगाथावबो नङा, बे इनकारेजिं नङा आरो समाजनि थाखाय बियो मोजां नङा। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।